Hello guys, welcome to my new video. आं मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि दिनैनि भिडिअआ माबायदि जायो नागिरदों नै दाउखौ लोगोफोर दाउखौ बेखौ जानो नागिरदों आरोना नै बिराद गिदिर जानो अनदों आरोना अन्थाव बाथाव ओइ हनैहाय आंनाव बिरखालांलाबायनोसै अन्थाव बाथाव जा अनखादों आरोना जानो नै माखासेया दाउआ खेबख'गासिनो नै लांनोनो दाउ सौबाय नै लोगोफोर गेसाव सावना जानांगौ आरोना मा होनो पार्टनारबो गैया बनबो गैया उफाय गैया आरोना सावना जानो लुबैदों दखानाव हैबा दखानावबो सावा आरोना थ' गेसावनो सावस्रोनसै जानोसै आरोना सावस्रोनानै खम जारला होनदो आरोना सावनाय जानो लुबैथारदों आरोना थ' बेखायनो सावना जानोसै लोगोफोर माबायाव आराम जागौमोन आरो ने पार्टनारावबा एकदम टेस्टि नो दे दाउआ बिराद गिदिरमोन नालाय नै माखासे मा होनो संनोसै आरोना जा बुरजा ओंखारबाय आरोना बेदरा ओमफ्राय नै माखासेखौ दोननोसै आरोना बेखौ गोदागासिनो नै बेखिनिखौ दोननोसै आरो सामब्रामखौ जि मोजां एवना लाबाय आरोना बेदरखौ होसननोसै आरोना बेदर संबाय आरोना नै आलुजों दाउ बेदरा नै दाउ फेथाया दाउला दाउ इमान गिदिर नालाय माने बिराद गिदिर ना लोगोफोर थ' बेखौ खावसे संबाय आरोना खावसे दोनबाय ओमफ्राय दा संगासिनो दं आरोना नै अरनो हागोन ना हाया मिथिला आरोना बिराद गोरा जाखागोन बायदि मोन आया माबा सानो गारबाय बिराद मा होनो गोरा जाखागोन बायदि मोनदों आरोना लोगोफोर दा अरनानै देखायनोसै आरोना लोगोफोर नोंसोरनोबो होनदो नायदो आरोना लोगोफोर इमान मोजां जाबाय आरोना गोबाव एवबाय आरो गोबाव एवखाबाय बेनिफ्राय बेयाव मा होनो नै टमेट' होदों आरोना टमेट' होनानै एसे एवबाय दायो दै होना लानोसै आरोना ओंखाम गाबा बेदरा नै मोनबाय आरोना नै लोगोफोर बेदरा मोनबाय आरोना नै जि साइज जाखाबाय आरोना अरनो हागोन ना हाया मिथिला आरोना दाउरा फेरहाखौ होनदो ओमफ्राय मोनबाय आरोना लोगोफोर नै जानो लाबाय दायो नै ओमफ्राय दालिखौ ओरै नाहरदोब्रा बाबा ओमफ्राय मबाइलानो आयु अरखाथारनोसै आरोना नै आइ लोगोफोर लेग पिस होनलायदो आरोना जानोसै आङो दाना pasti kalau kan जाखांलांबायहाय मालाय फिसालाया आंहा बेखौ अरखाबाय थानोसै दाना थ' लोगोफोर आं जाबाय थानोसै आरोना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना लोगोफोर